खुलुमबाय बयनिसिमबो दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि 88थि गोथार रुंसारि सान फालिनाय जादों। गुरुदेवनि जोनोम थावनि जोनोम गामि काजोलगावनि बे गुरुधामाव बेखौ दिनै केन्द्रीय भाबै माखासे जाहोननि थाखाय केन्द्रीय भाबै फालिनो हानाय जायाखै। अब्लाबो गुरुधाम जे काजोलगामि गामि आफाद दङ, दा बे गामि आफादनि दारैनो दिनै बे जोनोम थावनि गुरुदेवनि जोनोम थावनियावनो बेखौ फालिनाय जादों। दा बेवहाय जोंहा दिनैनि बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि 88थि गोथार रुंसारि सान फालिनायाव गुबुन गुबुन माबा माबि हाबाफारि लानाय जादों। जे गेलेनाय, खारनाय, बारनाय, हारिमुवारि थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमु बादायलायनाय, जों लोगोसे धोरोम सान्थौ एबा गुरुदेवनाव बर' हारिनो होलांनाय गुरुदेवनि जेनाखि बिहोमा कन्ट्रिबिउसन बेफोरखौ सावरायनाय आरो इयुन जोलैफोरनो मिथिहोनाय, गुरुदेवनि जेनाखि आदर्श सुबुं मोजां मोनसे राफोद गोग्गो समाज दानायनि जेनाखि गुरुदेवनि आदर्श, गुरुदेवनि बिथोन, गुरुदेवनि बोसोन, बेफोर आयदाखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै सावरायनाय, मिथिहोलायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो आंबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगो आफादगिरि हिसाबै बे गामिनि जेनाखि गामि गोरा सन्तोष कुमार ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जे दिनैनि बे हाबाफारिया गुरुदेवनि रुंसारि सान फालिनाया जोबोद मोजाङैनो जानानै थांदों। आं बेहाय गोजोननाय दङ। आरो मोनसे बाथ्रा नोंथांमोनहा मिडिया सोंबाय थादों जे गुरुधामनि जौगालु बाथ्राया, दा जौगालु बाथ्राखौ आं बेखौनो बुंनो सानदों। बिटिआर सरकारनि थांनाय बिटिआर सरकारनि समावनो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जे बिटिआर सरकार, बेवहाय गुरुधामाव बिथाङा हराखै नङा जौगालु हरदोंमोन। 3 कौटि रांसिम बेवहाय जौगालु हरदों। जेरै गुरुधामाव मेन गेट बानायनाय जादों, गुरुदेवनि मुसुखानि मन्दिर बानायनाय जादों आरो जग्गाहुति मन्दिर बानायनाय जादों। बेजों लोगोसे गोबां आसनि बेवहाय मावनो दंबावोमोन। नाथाय जाय कन्ट्रेक्टर बिथाङा खामानिखौ मावदों, बिथाङा माने गाज्रि रोखोमै आद्रा खिसा खालामनानै दङ। मानि थाखाय आद्रा खिसा जादों, खामानिया मोजां जायाखै, बेखौ बिथाङा कन्टेक्ट मोना, जों माने मिथिनो मोना मानि थाखाय बिदि आद्रा जादों। आरो कन्ट्रेक्टरा माने फन रिसिभ खालामा, बिथाङा मा खालामगोन, माब्ला मावगोन बेनिबो बाथ्रा बुङा। दिनै जों बे गुरुधामनिफ्राय काजोलगावनिफ्राय जों खावलायनो सानदों, दानि जे गोदान बिटिसि सरकार मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ जों खावलायनो सानदों, जाहाथे बिथाङा गुरुदेवनि जाथियाव होलांनाय बिहोमाखौ मान होनानै हाग्रामा सारा जाहाथे बे गोथार गुरुधामाव जाहाथे जौगालु अनसुंथाइखौ जाहाथे हरो, आरो आद्रा थानाय बे जौगाखां खामानिफोरखौ जाहाथे आबुं खालामो। बेनि थाखायनो दानि बिटिसिनि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम जों खर' गंग्लायै खावलायो। खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नामा? बड'लेण्ड रादाब नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जयग' होननानै बुङोब्ला बे जयग'आ गोदोनिफ्रायनो दङ बा होबोगासिनो दङ। गितायाव बुंनाय मथेब्ला, गितायाव लिरनाय मथेब्ला, ब्रह्माया प्रथम सृष्टि खालामनायाव मानसिखौ सृष्टि खालामनानै मानसिनि थाखाय नित्य नैमित्तिक यज्ञ क्रिया खालामनानै बुंदों जे नोंसोरो बे यज्ञखौ होनानै सानफ्रोमबो उन्नति जा होननानै बुंदों आरो। दा बेनि सोमोन्दै बुंनांगौआ गोबां जायो। दा जोङो बर' जाथिया एक समाव यज्ञखौ होआमोन, बाथौसो फुजियोमोन, मेसमोन। दा बे मेस समाव, बाथौ फुजिनाय समाव जोङो मोनथिनाय मथेब्ला गुरुदेवनि जिबनिखौ जों फरायनानै मोनदों जे बे समाव जोङो बर' हारिया गुबुन हारिजों मुगैजानाय, गुबुन हारिजों सिया सिया खालामजानाय, हटेलफ्राव लामा सामाफ्राव दै लोंनो नागिरब्ला मोना, हटेलाव जायोब्ला थुरसि गिलासखौ सुना होबोनांगौ, बेबायदि मुगैजानायखौ मोनथिनानै गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बे ब्रह्म धर्मजों जोंखौ बोखांबोदों आरो। जयग' होननानै बुङोब्ला जयग'नि सत्त'आथ' गोबांथार दङ। जयग'जों मोनब्रै अन्तःकरणा परिस्कार जायो होनदों। जेरैहाय मन, बुद्धि, चित्त, अहंखार होनना बुंदों। बे मोनब्रै जिनिसा परिस्कार जायो होनना बुंदों। आरो ओरैनो मोनब्रै जिनिसखौ परिस्कार लाखिनो थिनदों।
जेरैहाय बेबहारिक पारमार्थिक बिश्व ब्रह्माण्ड आरो क्षुद्र ब्रह्माण्ड बेखौ परिष्कार लाखिनो थिनदों जयग होनानै जयगनि उखुन्दैया बायुमण्डलाव दूषित जानाय बायुमण्डलाव गाज्रि जानायखौ जयगनि मोदोमनाय उखुन्दैया सोदाङो बा गोथार जायो बेबायदि होदों गीतायावबो दं बियो दा बेखायनो जोङो गोदोनिफ्रायनो सैथिखा बे ब्रह्म धर्म बा जयग'आ दा गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बे ब्रह्म धर्मखौ लाबोनानै जोंनि बर'नि समाजाव बर' जाथिनो होफैनानै जोङो बै मुगै जानायनिफ्राय बै सैमा अमाफोरबायदि खालामजानायनिफ्राय जोङो मुक्ति मोननानै जों दा बड'लेण्ड एबा दा बिटिआर बिटिसि बिटिएडि बेखौ जोङो मोननो हादों गुरुदेबानो गासैबो माबानानै खालामखाजोबनाय बै जे 1928 मोन नामाथाय माबायाव 29 मोन नामाथाय बेयाव शिलंआव साइमन कमिसनारनो मेम'रेन्डाम होनायावनो गासिबो दंखाजोबो बेनिफ्राय बर' जाथिनो समाजखान्थि धोरोमखान्थि रांखान्थि सोलोंथाइ खान्थि बेखौ मोजाङैनो फोसाबलांखादों गुरुदेबानो जेरैहायनो साहित्य सभा होन गुरुदेबानो गायसनलांखानाय बर'नि सात्र सन्मिलन बेबो गुरुदेबनो गायसनलांखानाय बे हिसाबै जोङो गोदोनिफ्रायनो गुरुदेबा जे जोंनो मोनसे बिफां हिसाबै गायसननानै गालांदों बा खालामनानै गालांदों बे बिफांखौनो जों दा बाहायगासिनो दं दा बेजोंनो जोङो फालिबोगासिनो दं आरो एबसुआबो साहित्य सभाआबो ब्रह्म धर्मआबो बिदि फालिगासिनो दं आरो दा बेखायनो जोङो जयग' होनानै न'खराव बायदिसिना जेंना जानाय न'खराव गामियाव बायदिसिना जेंना जानाया जयग'जों मुक्ति मोनो जयग'जों जय जायो होनना बुंदों आरो दा गोबां दंथारोमोन नाथाय आं बाराखौ बुंला आंनि गामि गोरा जानानै आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि बड'सा नायगिरि गासै रायजो राजा आइ आफामोनखौ जोंहा बोसोरफ्रोमबो गोदोनिफ्रायनो जों जोनोम मोननाय उन्दैनिफ्रायनो जोङो बे फालिथायखौ जों फालिबोनो मोन्दों जोङो उन्दै समाव जोंनि गामिनि मुरब्बिफोर बोराइ बेन्थ' उन्दै उनला साफ्रोमबो जोंखौ बे फालिनायखौ जोंनो दिन्थिबोदों बेनिखायनो जोङो देग्लायबो गामि गोजायैनो थांनाय बोसोरफ्राव मालाबा सेन्ट्रेलजों खुंजाफैयो मालाबा बोसोराव डिस्ट्रिक्ट आफादजों खुंजायो देग्लायबो जोङो गामि गोजायैनो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों दा बेवहाय जों गोबां माखासे थुलुंगाखां मटिभेसन होनो थाखाय जोंनि उन्दै गथ'साफोर आरो गामिनि रायजो राजा माखासे बुजिख'नो हायै माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायदों आरो सावरायगोन जोंहा माखासे माबाफोरा जाफुङाखै दाबो जागासिनो दङ दा गेलेनाय हाबाफारिया जागासिनो दङ माखासे जायफोर बिबानाव मोनदों बिथांमोना गेलेमु आयदाखौ सामलायगासिनो दङ दा जोङो हारिमुआरि दङ दा नोङो मोनाबिलियाव जों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन रायजोयैनो बेवहाय जोङो गुबुन गामि बा खाथि खालानिखौ हांख्रायथ'वाखै आरो हांख्रायनायबो जायाखै जोङो गामि गोजायैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो गथ'फोरखौ जोङो थुलुंगा होनो बेखौनो सानदों दे मानसिया मावनो हायै जेबो गैया जेरै माखासे बिहारनि सासे दशरथ मानसि होननाय मोनसे 75 किल'मिटार लामाखौ जे 15 किल'मिटार जावखानानै बे जोंनि सारा प्रिथिबियावनो मोनसे हायैखौ असम्भबखौ सम्भब खालामनाय बेफोर बाथ्राखौ बुंनानै जोङो गथ'फोरखौ मटिभेसन होगोन जेरै माखासे उइलियाम शेक्सपियारनि खोथाफोरखौ जों बुंगोन गथ'फोरखौ फोरोंगोन बुंनायनि सिगां खोनासंग्रो लिरनायनि सिगां सानग्रो होननाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो माखासे उन्दैफोरखौ मटिभेसन होनाय जागोन बेनिखिनिखौनो होनगोन जोङो दा जों गोबाव सम होना जोंहा माखासे गामिनि दैदेनगिरिफ्रा हयथ' फंनैसो बुंखांबाय नोंथांमोननि बे बड'सा चेनेलनि गेजेरजों बा बड'लेण्ड रादाबनि सोमोन्दै दा आंबो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि रादाबखौ अराय सम गोजोरै थांनानै